मोसौ खानो जायगा गैला मोसौफ्राबो अननाय जाजोब्बाय आरो अखा हानायनि दारैनो गांसो गैला जेरावबो लामा खालाबायबाय लोगोफोर आरो नोंथांमोनखौ आंनि SPF Brahma चेनेलाव गासिखौबो गिबियावनो बरायहरनाय जाहैबाय दिनैहाय माने आं नोंथांमोननो एसे गोबाव जाबायमोन भिडिअ बानायैयाबो बेनिखायनो आं दिनै भिडिअ लाबोनोसै साननानै नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानो होननानै लानानै फैबाय आं नैबे मोनसे भिडिअखौ थारमाने दा बोथोराबो बिराद थारमाने थाद'नाय गैयै माने जुब अखा हानायजों जोंनाव ओरैबायदि बाना गिदिर जाबायना ओमफ्राय माने दाबो अखा हाखाया ओमफ्राय कारेन्टफोरबो गैलाबाया मा गैया मबाइलानो माने अफ जाहां जाजोबना दं आरो ओमफ्राय दा भिडिअखौ बानायनो हायाखै आं थारमाने बेनिखायनो दिनैहाय जा एसे दङ बेजोंनो बानायनो होननानै आङो आसा खालामदों बेनिखायनो आं दा बानायनो नागिरदों बेनिखायनो नोंथांमोना आं जा एसे देखायनो हायो दिनैनि दैबानाखौ जोंनि जायगायाव जानाय दैबानाखौ आं देखायनो होननानै बे भिडिअखौ बानायनाय जादों नोंथांमोनहा जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आं नोंथांमोननो खोन्थानोसै दा बाना जानायखौ ओरैबायदि गिदिर जाबाय आरो बानाया माने अखाया दासिमबो थाबथायाखै हागायाखै माने ओमफ्राय दा नायलांदो आंजों नोंथांमोन आरो लोगोफोर नै नायदो न'आवबो सिथ्लायावबो फैहांबाय नै जोंनाव ओरै सिथ्लायावबो फैहांबाय एसे ओमफ्राय ओरै बैहाय न' खाथियावनो दालां दं नालाय ओमफ्राय बेहाय माने ओरैबायदि जाबाय दालांनिफ्राय नाहरबा ओरैबायदि बानाया ओरैबायदि गिदिर जाबाय आरो आं नोंथांमोननो देखायनो थांगासिनो दं नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायलांबाय था दा आं ओंखारबाय साथा लानानै अखायाबो थाइफ्रिगासिनो ओरै दुब्लिजोंबो लोमफैजोब्बाय नै बेयावबो लामा मानि लोमजोब्बाय लामाया थाबायजाला जोंना आदबसो जाखायो ना लोमजोब्बाय मोसौ गैयाबा ओरै जोंनि लामाफ्राबो जोंनि न'नि लोगोफोर दालाङा बेनो जोंना न' खाथिनिया ओमफ्राय दालांनिफ्राय नाहरनानै खोन्थानोसै आं नोंथांमोननो दालांनिफ्राय नायदो ओरैबायदि गिदिर ओमफ्राय थांनाय बोसोरावबो नोंथांमोननो बे जायगायावनो भिडिअ खालामना खोन्थादोंमोन आं सिगांनि भिडिअआव थांनानै नायोबा नुगोन नोंथांमोनहा ओरैबायदि गिदिर ओमफ्राय न'आवबो नै बेहाय बे आयंमोननि न'मोन जोंनि खाथिनि आयंमोननि ओमफ्राय ओरैबायदि ओमफ्राय नोंथांमोननो मोनसे जायगा देखायबावनो नागिरदा ओरैबायदि माने बे जाम्फैनि बान्दोमोन बेजों ओरैबायदि दैया सिनखावलांबायना माने बारबाय दैया लोमनानै बेजों बै देखायहरनायानो ना बेनो बेहाय बान्दो दंमोन बान्दोजों गुसिलायनानै माबाबाय आरो बारलांबाय दैया बेजों बारजुमलायो बिराद दाहार दैया ओरै जेरैथिंबो नै सेस बै कारेन्ट खुन्थिया बेजों सेस दैजोब टावार लाइना बेबायदिनो दाहारा दा नायदो माब्लासो ओमफ्राय नैबे जोंनियाव माने जोंनि गामियाव माइ गायफैबाय थायो दस्रा मुस्लिमबाबो बिराद बर' गोरों आरो बे ओमफ्राय मिल जुल गामि खाथिनिखा दा माबा बुंदो नोङो एसे माबायदि जादों दै बानाया बेथ' थेसे जाजोब्बाय एखेबारे हाखु जाबाय दा नै बाना जाबाय नामा उठलायदों ओमफ्राय आदि गायफैयोमोन ना नोङो माइ जोंनि गामियाव दा खय बिगासो गायदोंमोन नोंहा माबा 8 बिगाया ओमफ्राय गायखाबायमोन माखासे थेसे एकदम खोथिया गैला लोमजोब्बाय दा नै बिथाङा खोन्थाबाय एसे माने बेना खोथिया दंमोन फोदोंमोन खोथिया सेस जाजोब्बायनो ओमफ्राय नों खोथियाखौ नायनानै फैदोंमोन आरो नायनो होबाय थांनो हाया ओमफ्राय दाथ' नै अबस्थाखौ नुखाबाय दैयाबो बिराद गिदिर जानाया दा थांसिगोन बिथाङा बिराद दुखु मोनदों आरो माने खोथिया गाव फोनाया माबाजोब्बाय नालाय आं नै बेजों एसे थाबायना खोन्थानोसै लोगोफोर ओरैबायदि दाहार नुदोंना ओरैबायदि दुब्लियावनो जानजिसेफा गाहाम जासिगोन आरो बे ओमफ्राय आंबो सिगाङाव लोगोफोर नुनाया दैयाव थाबायजानो ओरैबायदि बाना गिदिर थांनाय बोसोरावबो बेबायदिनो बाना जादों बोसोरफ्रामबो जाखायो आरो अखा हाबानो बिदिनो सप्ता खनसेसो हाबानो सप्ता खनसेसो नांलाया आरो माने साननैसिम सानथामसिम हाबानो जोंनि जायगायाव बेहाय गाहायखा जायगाया जोंना गायखांनानै सोनाबाबो गोजौ दं आरो जोंनाव ओमफ्राय दा जोंनि ओरै खन्द साइडजों न'खरनै न'खरथामसो दं बिराद गाहाय जायगाया ओमफ्राय दस्राफ्रा बयबो खोथिया फोलाजोबनाय दंमोन खोथियाफ्रा लोमसावजोबजाबाय माने दै सिङावसो दंजोबो आरो खोथिया मोनदा दा नै आं बे दैयाव थाबायगासिनो दा नायदों गासिबो जेरावबो सेस लोमजोबबाय खोथियाफ्रा जाला थांनो
एसे सिगाङाव आरो माने खोथिया फोनाय समाव बा अखायानो गैयामोन माने जा मेचिन सारलाबायनाय मानसिफ्रा खस्थ' खालामनानै ओरैबायदि माबादोंमोन फोबाय खस्थ' खालामनानै दा नै खस्थ' खालामखांनायनि उनाव ओरैबायदि अखा हानानै होबाय थाबनो गैयै अखा हाबाय जुब दा जेरावबो जायगायावनो हाखादों ओमफ्राय दा जेरावबो जायगायाव हानायजों लोगोसे जोंनि जायगायावबो बेबायदि हानानै ओरैबायदि माबाबाय बाना जाना होबाय दा माथो खालामबावनो बोथोरजों लोगोसे बोथोर नायनानै हायो नालाय अखायाबो बिनि थाखायनो दा जोंनि जायगायावबो बाना जादों आरो बेबायदिनो दा थांनाय बोसोरफ्रामबो बिदिनो जाखायो नालाय ओमफ्राय बिदिनो सरखारफोरबो नायफैदेरा गासिबो सरखाराव थानाय मानसिफोरबो नायफैदेरा आरो माने मानसि गिदिरफोर फैनानै बे जोंनि गामि ओनसोलनि बा जोंनि जायगानि मानसिफ्रा नायफैजानो लुबैयो दा बेखौनो खावलायहरनाय जाबाय आंनि फारसेनिफ्रायबो दा नायफैजानो लुबैयो गामिनि मानसिफ्राथ' दा फैफेरा बे हालोदखौ नुफैफेरा फैबाबो बिदिनो मेसेंफ्राव फैयो सोंफैयो बाना जागोन जाया नोंसिनि जायगायाव साफा सानै फैयो ओमफ्राय उनाव बिदिनो नैबे सिजोन समाव आरो रावबो फैनानै सोंफैफेरा माने नायफैफेराबो आरो दा बे भिडिअखौ नोंथांमोना हाजासे शेयार खालामना होदो जाहाथे बै सरखाराव थानाय लिडार बा जों नुसनहैनानै नायफैनो हानाय बायदि दा बेनिखायनो आं खावलायहरबाय साफ्रोमबो भिडिअ नायगिरि बिथांमोनहा बे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय दा आं नै माखासेखौ दिन्थिनो नागिरदों नोंथांमोननो नैबे बान्दोआव थानाय माने बेजोंबो उसिजोबहां जाबावनानै दं नै एसे उसिखाबायानो माने नैबे बिफां दंमोन ओमफ्राय नैबे एसे रायजोनि फुख्रि बायदि आरो बेखौ बेहाय दैया लोमजोबखाबाय ओरैनोबाबो माने फुख्रियाबो बारा गिदिर नङामोन बेनिफ्राय नारखोआबाबो दुब्लिनिफ्रायनो नारखोखायो आरो बेहाय बे जायगायाव जोंनि जायगायाव दा भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला ओमफ्राय नैबे नोंथांमोना नायनानै लादोंना नैबे बुस्थुआ नैबे राउन्ड होनाय जायगा नैबेहाय बेयो खोथिया फोनाय दंमोन बेहाय सासे मानसिनि आरो जोंनि गामिनिनो दा लोमजोब्बाय बियो आरो ओरैथिंबो बैथिंबो दंलाजोबो आं खोन्थाहैनो हानाय नंला दैया गिदिर नालाय बेनिखायनो ओमफ्राय नै बान्दोआ बेजोंबो बायहांबावबाय लोगोफोर माथावरिमोन बियो गामिनि बिदिनो माइ गायग्राफोरनि थाखाय थांलाय फैलाय खालामग्रा ट्रेक्टर आरि लांग्रा मानसि थाबायग्रा बान्दोमोन आरो बे बिदिबा नोंथांमोनहा बे दिनै सोरनिबा बन दाननायफ्रानो गोजाव बोजोबनानै बेहाय दंफैयो आरो दा नायदो एकदम सोरनिबा बन जानो दाननायानो माने बिफाङा बेहाय गोजाङाव दंफैयो दा नै ओरै फारसेथिं बे दुब्लि फारसे बै दै बाज्रुमग्राजों बेखौ आं देखायफैदों नोंसिनो ओमफ्राय हरै बिराद लोमसावजोबखानाय माबाफ्रानो सेस खोथिया फोनायफ्रा मानसिफ्रा गोदान फोफिनजोबनांसिगोन आरो लस जाखाबाय ओरैनोबाबो अनेक मोसौ खानो जायगा गैला मोसौफ्राबो अननाय जाजोब्बाय आरो अखा हानायनि दारैनो गांसो गैला जेरावबो लामा खालाबायबाय लामायाबो नै इसिबां मानि जोंनि जायगानि लामाया इसिबां मानि मोजां नङा आरो मेटेल स्राव नुजाजोबनाय अन्थाइ नुजाजोबनाय आरो दा नै दालाङाबो RCC जाबायमोन दा लामाखौ बानायग्रायानो गैया माने बानायनो हायाखै बा बानायनायनि केपासिटियानो फैयाखै बेखौ आं सानो आरो सरखारनिफ्राय दा दालाङाल' मोजां जाबाय लामाफ्राबो बेबायदिनो नै बिदिनो दं जेरै दं बे गामिजों मेन लामाथार आरो बे थांलाय फैलाय खालामग्रा बेजोंनो स्कुलनि गथ'फोरबो थांलाय फैलाय खालामो आरो नै बेहाय मोनसे गामि दं बे गामि एक्सट्रा जोंनि गामि खाथिनिनो माने नैबे खन्द'आ गामि एसे लावदङा होनो आरो बेखौ ओमफ्राय बेजोंनो थांलाय फैलाय खालामो बाजार आरि स्कुलाव थांग्रा गथ'फ्रानो बेजों थांलाय फैलाय गारि मथरबो खारो दा नायदो नै अन्थाइ स्राव ओंखारजोबलायनाय साइकेलफ्रानो सालायजाया मथरफ्राबो सालायजाया लासैसो खारनांगौ आरो बेनिखायनो आं नै खोन्थाबाय नोंसिनो ओरैबायदि अबस्था दासिमबो जाहाथे बे भिडिअखौ नुनानै BTR गभर्नमेन्टआव थानाय दानि BTR गभर्नमेन्ट नुसनबायनानै नोंथांमोनहा शेयार खालामबानो नुसनगोन बेखौ आं आसा खालामो आरो नोंथांमोननि बे शेयार खालामनायजोंनो बिथांमोनाबो नुसननानै जाहाथे बे गामिफ्राव खेनसे नायफैगोन सरखाराव थानाय मानसिफ्रा बेखौ आं आसा खालामदों दालां बारनानै थांनाय लामा बियो जोंनि गामि गेजेरजों थांथारबाय बेबो थाङो ओमफ्राय मन्दिर दङ बैहाय गामिनि आवाज सावग्रा मन्दिर बेबो बारा गोबाव गैला आरो लोमनो स्टेसननि न' दं बेहाय गथ' फोरोंग्राफोर जोंनिखौनो आं होननानै नोंथांमोननि दिनैनि भिडिअखौ बेहायनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोनहा जाहाथे बे भिडिअखौ नायना मोजां मोनोबा शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे हाजासे मानि नोंथांमोनहा नैबे भिडिअजों माने जोंनि गामियावबो एसे हेल्प मोननायनि आरो बाना जाथांबावो
जाबाबो जेबो अनसुंथाइ मोनफेरा सरकारनिफ्राय बेनिखायनो आङो नैबे भिडिअखौ बानायनाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोनहा हाजासे माने सेयार खालामना होदो जाहाथे गिदिर गोलावफोरनि आखायाव सौफैनाय बायदि बयहाबो लस जाजोब्बाय खोथिया फोनायफ्रा माइ गायनो दा बेनिखायनो आं बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर बाय बाय